धेमाजि जिल्लानि गगामुगनिफ्राय फैदों जोंहानाव आलासि जानो बैसागुनि मुङै। दा बिसोर फंबाय आरो बिनानावखौनो आङो बेरायनो लांगासिनो दं दारागाव। लोगोसे निकासि हाथायावहाय खालामलांदों शपिं। दा बाजार खालामोब्ला बिमाफोरजों बाजार खालामोबा जोबोद मोजां बेबायदि बुस्थु बायनायाव। मानोना दाम दरफोरखौ बेसेबा बुरजानिखौनो बेसेबा खमावहाय मोनबोयो। दा जोङो बाक्सा जिल्लानि निकासि बाजाराव जोंहा आमाइनो आनैनो माखासे दख'ना गामसा लोगोसे बे आर'नाइ कटखौहाय बायनाय जादोंमोन। दा बे दख'ना गामसाफोरखौ गोजानाव लांगोनखाय बेगबो बायनाय जादोंमोन। शपिं खालामखांनानै जोङो दा थांगासिनो दारागाव। नाथाय आइया थांफिनबाय न'आवहाय। दा जोङो थाङै थाङै हाजो लारि मोनहैबाय। दा हाजोआ एसे दावखोनाय जायैखाय जोङो टट'निफ्रायबो ओंखारनानै दसे थाबायनांगौ जाबाय। आलासिफोरखौ कारजों दैबथिंनायनि गोहो गैया। बिसोरखौ नायदो, बिदा फंबाय अदसे, जाय लोगो बायदि थायो, लोगो बायदि उन्दुयो, ओरैबायदि मोजां। दा थाङै थाङै मोनहैबाय जोङो नै दारागाव। बे मनायावनो लादों माखासे जाग्रा लोंग्रा। जोंहा दारागाव बेरायनो होनोब्ला दैज्लां बोथोराव मोजांसिन जायो। मानोना दैज्लां बोथोराव बेयावहाय दुगैनो मोजां। जोंहा बायनानै लांखानाय मम'जों लोगोसे जुस, थान्डा, स्प्राइट बेफोरखौ जोङो दसे जिरायनाय समावहाय लोंबाय गोथावनो। दा नोंथांमोना साननाङा दि बियो जौ होननानै। नुनायाव नुयो माइब्रानि बिदै बादि, नाथाय बियो मम' सुपसो। दा जोङो जाखां लोंखां दसे बेरायबाय, एसे हाजो गोजौआवहाय गाखोबाय, जाय एसे थिखिनि बायदिथार आरो। दा बे गोजौनिफ्राय जोंनि दारागावखौहाय बेबायदि नुहुरो। नाथाय दैज्लां समावहाय बे गोजौआवहाय फैनो हाया, मानोना सारिय'फाले दै जाजोबो। दा बेयावनो नै बिदा फंबाय सानैजों फट' खेबगासिनो आरामनो। लोगोसेनो नै बिदा बिनानाव रिल्स बानायनानै होगासिनो। दा बिसोर साथामा बिदा फंबाय बिनानाव अदसे आरो। जोंहा बिनानावा बिदामोनखौ खेबनानै होलायबाय फट'। मा दुखु जादों? मा दुखु जादों? गोसथोनाय गैया। बियो आरो सासे फंबायबाव जाय आंनिनो काजिन जायो। रेडि 1 2 3 गो। फैफिननांगौ दे। चिटिं। दा जोङो बेवहाय दसे मस्ति खालामनायनि उनावहाय गाहायाव थांफिननो लाहार फाहार खालामबाय, थांबाय।